खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। डिजिपि जिपि सिंआ टिउरिया हान्जाखौ खौरां बिजोङाव जायगा दाहो होननानै खावलायदों। कार्बि आलंआव हाग्रा बिफाननि मेगनाव हाद्रि सारनानै दंफां खावनाया सोलिगासिनो। केरालायाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ जिउनां साजा फोसावदों। इजराइल आर्मिनि बमाजों गाजानि मोनसे रिलिफ केम्पआव गासै सा 50नि जिउ खहा। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। पाठशालानि सासे आइजो फालांगिरिया फन पेनि जोहै 1 लाख रां थगायजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि डाइरेक्टर जेनेरेल ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ खौरांगिरि मेल खुंनानै गासैबो रोखोमनि खौरां बिजोंखौ खावलायदों दि फैगौ समफोराव टिउरियानि मोनसेबो हान्जाखौ जाहाथे रावबो खौरां बिजोङा जायगा होआ। गुबैयै सोरखारजों बेन खालामजानाय आल्फा उदांजों लोगोसे सा सानजा रायजोआव गासै मोन 44 टिउरिया हान्जाखौ मोब्लिबारि खौरां बिजोङाव जायगा दाहो आरो बिसोरनि बुंनायखौ दाफोसाव होननानै बुंदों डिजिपि जिपि सिंहआ। कार्बि आलं जिल्लानि बकाखात ओनसोलाव हाग्रा बिफाननि मेगनाव हाद्रि सारनानै हाग्रानि दंफांखौ दानफायनानै ट्राकै ट्राक सिखावफोरा खावनाया सोराङाव फैदों। खोला कार्बि आलं ओनसोलनि दंफांखौ दानफायनानै सिखावफोरा फोजोबस्रांबायब्लाबो नाथाय हाग्रा बिफाना जेबो उदिसखौनो मोनाखै होननानै फोरमायदों कार्बि आलं जिल्ला हाग्रा बिफाननि मावख'गिरिया। केरालानि पेरुम्बापुर जिल्ला बिजिरसालिया फास्ट ट्रेकनि जोहै मोनसे जर'खा बिजिरसालिया आसामनि टनु मण्डल मुंनि सासे लंपटखौ जिउनां जोबथेसालिनि साजा फोसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला टनु मण्डलआ थांनाय 26 जानुवारि 2022 आव 4 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ फुस्लायनानै जिनाहारि खालामदोंमोन। बेनि उनाव दैमा रुगुङाव गारहैदोंमोन टनु मण्डलखौ। बेनिखायनो पक्स' आयेन बायदियै पुलिसआ केस फाइल खालामनाय बायदियै टनु मण्डलनि सायाव बिजिरनाय होनानै बिजिरसालिया जिउनां जोबथेसालिनि साजा फोसावदों। थांनाय 7 अक्ट'बर 2023 निफ्रायनो इजराइल आर्मि आरो हामास टिउरियानि गेजेराव नांबोनाय दावहाया गाजायाव खमैबो सा 8,500निबो बांसिन फिलिस्टाइनफोरा थैनांबाय। बुधबारखालि फुं समाव इजराइल आर्मिनि बमाजों गाजानि मोनसे रिलिफ केम्पआव थानाय गासै सा 50 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै फिलिस्टाइननि सावस्रि बिफाननि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि हामास टिउरियाफोरा इजराइल आर्मिजों सिजफायार खालामनो थांखि दैथायहरदोंमोनब्लाबो नाथाय इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ गनायाखै आरो इजराइल आर्मिखौ जिरायाजासे हामास टिउरियानि हेंथायै फिलिस्टाइननि गाजायाव हाबनानै दावहा नांनो गोख्रों बिथोनसो होबावदों। हामास टिउरियाजों गाजायाव दावहा होनायाव दासिम सा 9 इजराइल आर्मिनि कामान्डारफोरा थैबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो गासै सा 1400निबो बांसिन इजराइलनि नोगोरारिफ्रा थैनांबाय। ओजोंहाय इजराइल आर्मिनि गाग्लोबनायखौ गिनानै दासिम 8 लाख सुबुङा गाजाखौ नागारनानै नसुं हादर इजिप्टआव आश्रय लाहैबाय होननानै सुलुङाव फोरमायबावदों। 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रियाव थिसनथाइ होगोन आसाम सोरखारा। बेखौ नोजोर बोनानै अदालगुरि जिल्ला टंला डन बस्क' फरायसालियाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय बेसेन नाङै 30 साननि थाखाय फोरोंथाइ बादा बेखेवबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि नाजानायजों अदालगुरिनि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि सुनिल बसुमतारी आरो जौस्रां बर'नि हेफाजाबजों बेखेवबाय बे फोरोंथाइ बादाखौ। आफां आसामनि गोदानै जोनोम मोननाय बजालि जिल्ला पाठशालानि सासे जि-जोम फालांगि खालामग्रा फालांगिरिया फन पेनि जोहै नोगोद 1 लाख रां थगायजादों। पाठशालानि कल्पना बरुवा कलिता मुंनि सासे आइजो फालांगिरिया गावनि गलानिफ्राय मणिपुरनि मौसुमि सिंह मुंनि सासे आइजोनो 1 लाख रांनि सि-जोम फानहरदोंमोन आरो DTDCनि जोहै मुवाफोरखौ दैथायहरदोंमोन। कल्पना बरुवा कलिताया फोरमायथिनाय बायदिब्ला मौसुमि सिंह मुंनि आइजोआ 1 लाख रां गावनि बेंक एकाउन्टआव रां हरनायनि फन पे रेकर्डखौ स्क्रिनशट खालामनानै कल्पना बरुवा कलितानो वाट्सएपआव दैथायहरदोंमोन। बेखौनो फोथायनानै गावनि गलानि मुवाफोरखौ DTDCनि जोहै दैथायहरनायबो जादोंमोन। उनाव जेब्ला गावनि बेंक एकाउन्टआव रां दिहुननो थाङो अब्लासो गावदि थगायजाबाय बेखौ रोखा जायो। मानोना बिनि एकाउन्टआव गरसेबो रां हाबाखै।
दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।